बिमा फिसा हरावनो हालोद टाइट जानाय जादों बाबा उन्दुनो ओंखारग्रा ओंखारलाथाय जोंबो खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबा मिलाव कृष्ण नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबायमा जिउजो भगवाननाय महरान सोनाफोर दामुगै एनिफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोद सेलामोन जाबाय ओमफ्राय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना बेनिफ्रायहाय गिबियावनो आं आलारि बाथि सावनानै नोंथांमोनजों आङो नुजाफैलायबाय आरोना गोबाङानो बुंगासिनो दङ इसोरनाव फोथायनाय लाखि दानि जाखिनि हालोद आं नोंथांमोनजों गोसोनि साननायफोरखौ शेयार खालामदोंमोन ना नोंथांमोना आंखौ गोबाङानो बिदि साजेसन हरदों आरो इसोरनाव आरज गाबगोन जोंबो गाबगासिनो दङ होननानै बुंदों आङो बारे बारे बुंबाय थानाय जाबाय दा बयबो टेनसन आरो दुखुआव दं होननानै मिथिखाबाय आरोना आरो सोरबा आगैमोन आब'मोना होनहरदों जे मन्दिरफ्राव मानिनानै दोनहै आब' आगै होननानैहाय जोंना माने हजोंहाय इस्लामारियाव मोनसे मन्दिर दंखायोना लालेपारानि खाथियाव बे बाजार फिसा जाग्रायावहाय बेहाय मा खालिनि मन्दिर दं आरोना जों जेब्लानो फैयो माने अब्लानो होयो आरोना बेयावनो जों माने गोजानाव थाहैग्राफोरखौबो मोजाङै नाय जेरावखि जाया मोजाङै नायनानै जों बेयावनो बोर बिखायो फैबानो माने फुल प्रसाद हैखायो आरोना जोंहाल' नङा अल बाहेरायाव थाग्राफोरानो जों गामिनिफोरा गासिबो हैखायो आरोना फैबानो हैखायो आरोना थ' गोसो गोरबोजों मानिनानै दोनखायो जोङो ओमफ्राय हैयो आरो फैबाथाय ना नायलांबाय हैदो बिदिब्ला आं दिन ब्लग्सआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो शेयार खालामनांगौ लागा बुहुद दङ मैया मोनानि जाथाय माखासे दङ नोंथांमोननि सिगाङाव बुंफ्रुगोन नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना आं शेयार खालामाबा थानो हानाय नङा दा आं एसे खामानि मावनानै लाग्रोनोसै आं फिसाया दिनै लोखिथार आरोना दहाय गोलैदोंमोन मानसिया नैबेयाव नांजादों गुस्थियानो बुसोलायनानै दङ मा सना थाङा मा आं ओंखाम संनो दे लोखि दे आं मा संनो दे मा थाथ' उन्दुखांबाय गोबावनो बे उन्दुनायाव उन्दुखांबाय आङो जि सुखांबाय आङो दिनैसो बिदि मखा होदों आरोना आरो नङाबा गैयामोन ओमफ्राय टिभि नायगासिनो दङ हनै गानाबो गोदाव सोरावसो जागासिनो आरोना थाथ' सना दे ओंख्रियालाय आंना बिदिनोसै दासान्दि आं बिदिनो जाला बुद्रु जाखागासिनो दङ फुलकबिखौनो जाबावगोन आङो मुग दालियाव होदेरनानै जागोन आरोना आरो बेखौबो सोमदों फिसाजोआ बुदबो जागोन होनबाय थायो सोरांसायाव सोमनो रोंदों मैया सोमनो रोङाखै आरोना आङो सिम्पोल जा बेखौनो जागोन आङो बेनो बे रिपिट आंना जोबागौ माने बेनि बे रिपिट जाबाय थाखायो पटलखौ आरो एवना होबावनोसै फिसालानो ओमफ्राय नैबे थालिरा मैया बिसिनि आदा थाइनै हरदों आरोना आयौ मोनलायसिगोनसोदां सोरबा हरखोना माखोनो ओमफ्राय थाइबेंआबो थाइनैमोन ओमफ्राय आङो खावसे जाबाय नै दंबावो दा जाबावनोसै आंथ' आरो दासान्दि थाइबेंखौ हेभि जादों एसे बाहेरा बुस्थुखौ जानायखौ दोनथ'दों आरोना ओरैनो अजना बारा जाबायना ओमफ्राय फिसालाफोरनि जानाय फिसा जिख्लाबसिबो आं जायाखै आरोना बे पेकेटनि मेथाइफोरखौहाय ओमफ्राय बिसोरनो आङो घिजों मा होनो सुजि आरि एवना होदों जायाखै आङो एवनानैल' होदों आरोना एसे थाथ'नो होननानै अजना खिसानि 1 केजि 2 केजि खमायथों होननानै आरोना थाथ'दों मोदोमाथ' आरो मा बुंबावनो खिन्थु देहा अजनखौ हेभि मोननानै आं बेखिनिखौ थाथ'दों आरोना थिग बे समावनो थाइबेंआथ' गैलामोन नालाय ओमफ्राय मैया बेलासियाव अखा हादों बेखौनो जा टेनसन आरोना थाइबेंखौ बोरै लायबावनो बिदिनो आंना जानाय बासिबाबो जानाय रोगानांगौना बिनि थाखायनो बालायलाङो आरोना ओमफ्राय मा होनो बे समावनो थिग थाक बे खाथिनि आदायाहाय थाइबें थाइनै थालिर थाइनै हरनाया एकदम गोजोन आरोना थाइबेंनि महर होनानै आयै जाथारबाय होनबालाय आंना दिनै मोनानि आरो गाबोन फुंनिया होननानै आरोना सानसुसिमनिया जाथारबाय होननानै सोरबा हरदों आदानोबो मुग दालि आरोना थाव होलायला आङो ओमफ्राय बे फुलकबिखौ दा आङो बोखांनानै जानांगोन गेब्लेहोजानाय नङा मानो होनबा रायजोफ्रा आंना फुलकबि जाया ओमफ्राय नैबेखौ फिसाजोनो बासिना होनांगौ फिसालाय बेखौबो जाया खालि बेहा दालि भाजा एवनांगौ आरो बेनोसै बेखौनो संख्रि एसे हालदै एसे होनानै ओमफ्राय एसे जिरा देनाय दङना बेखौबो होनोसै सामब्राम गुफुर गरनैसो देना होनोसै बास गाबोनसै खननैसो आइया बिदिनो बुंलाबाय थायो बे बाबाया दा फन हरगोन ना नोंखौ र' बेनिफ्राय आङो मोनसे खोथाखौ क्लियार खालामनानै होगोन नोंथांमोननो आङो बेनि सिगां ब्लग्सआवहाय जोंहा बिजनियावबो खैफोद जादों होननानैसो बुंदोंमोन ना थ' आं बेनिसो फिसा ब्लग बानायदोंमोन थ' कमेन्टआव सासे ना सानै आगैया बुंहरखाबायानो आब' नोंसिनि जानाय खैफोदखौ आं मिन्थिखाबाय होननानैहाय आरोना नोंगौ बेनो ओमफ्राय आङो मैयानि जाथायखौ मोननानैहाय बे ब्लगखौसो खालामनानै नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैनानै खालामबाय आरोना दा जाखां लोंखां बिमा फिसा नै थुखैखां खिखां आरिखांसो नोंथांमोन खाथियाव हाजिरा आरोना
बिदिनो आंना गुसुं ब्लग्सबाबो आं खनसेनो कन्टिनिउ खालामनो हाया लिलालासो ओमफ्राय फिसालाया सौफैबायानो साइकेलजों फैदों फैबायाबा मेंबोबाय आयो गोलोमबोजोबबाय आं एवाखै जोंना पटलसो आयंसो ओंख्रि संदों दासो दरजाया मारिदो आबा साइकेलजों थांलाय फैलाय खालामदों दासान्दि बेबो बिदिनो दा बिफाखौसो खालाव खासाव सोंलाबाय थागोन बाबाया फन हराखै फन नांदोंना नाङाखै दासान्दि बिदिनो सोलिगासिनो दं नालाय बेखौ नोंथांमोननो एसे खिथालायबाय आङो बेनिफ्राय मैया मोनानि बाबा फैलाय मैया मोनायाव जों मा नुदोंमोन बाबाजों भिडिअ कलिङाव मा नुहरामोनलाय बाबा बम गावनाय निउसाव गोबां होखाबायानो ओंखायनो आं बाथ्राखौ बुंनोसै आरोना टिभि नायनोसैबा फैदों नो बिदाखौहाय मा होनो आब' माबा संबायहाय दासो निउसफ्राव बिदिनो टाइमफोरखौ सोरबा सोरबा एसे गोरोन्थि होनदों आरोना खिन्थु एक्जेक्ट टाइमा मामोन 9टाजों 9:30नि गेजेरावमोन बे बुस्थुआ आरोना जोङो अब्ला भिडिअ कलिङाव दंमोन बिफाजोंहाय ओमफ्राय जोङो फुरा साउन्ड लाइट थांनाय अर थांनाय गावहरफिननाय बेखौ सेस नुहरदों आरोना मैया भिडिअ कलिङावहाय बिमा फिसा हरावनो हालोद टाइट जानाय 9टा जाबाय आरोना जादों बाबा उन्दुनो ओंखारग्रा ओंखाराखै जोंबो बेयाथ' उन्दुलांबाय फेटाफुटनो जेबो मिथिरोङा नालाय बेस्रा फट' बाबायखौसो लानाङा उन्दुदो होनदों लाइभसो खोनागासिनो आरोना जोंहा मा होनो गुलि आगार हरनाय मा हरनायखौ भिडिअ कलिंनिफ्राय जारलासो ओमफ्राय लगे लगे बिमा फिसा खालाव खासाव जोंहा थोथोर बोबोर जाजोब्बाय आरोना जोंनि थाखायथ' बिराद गिदिर ना बेफोर बुस्थुआ जों माने बेफोरखौ इमाजिनबो खालामनो हायाना हरावनो बिमा फिसा सानैजों बोरैबा मोखां सोम जाजोब्बाय आरोना आंथ' जाखाला गिनायानो आरोना ओमफ्राय बिफाया दसे फनखौ दानथ'बायना दसे गोबाव उनावसो हरफिनबाय बे खिथाबाय बिदि जादों बिदि जादों ड्रन आरि फैदों बिदि गावख्लायहरो आरि बारावनो आरि होननानैहाय ओमफ्राय आरो आं सानाखैमोन जे जों भिडिअ कल रायलायनायावहाय बिदि दाखा माखा नुगोन होननानै दा गोबां निउस चेनेलनि भिडिअफ्रावहाय बे जेरै नुजाथिबाय थादों दा गावहरनाय ओमफ्राय ड्रनफोरखौ गावख्लायहरनाया बे बुस्थुआनो आरोना ओमफ्रायथ' कारेन्ट गैखाया बिसिना मैया फुरा हरावहाय खोमसिखा गावखौबो नुहुरा जेबो नुहुरा जास्ट बे अर थांनाय नालाय गावहरनाया बेखौ जोङो नुहुरबाय आरोना ओमफ्राय जोंहा बिमा फिसा जाया एकदम सोंथाबबाय थाबाय आरोना अबेहाय गावदों नोंसिनि केम्पआवनो गावहरदोंमोन नामा नोंसिनि केम्पआवनो ड्रन हरदोंमोन नामा माबा माबि एकदम बुजिया सोंथाबबाय थाबाय आरोना ओमफ्राय बे गावहरनायनि साउन्ड आरोना जेरै जों टिभिफ्राव सिनेमाफ्राव नुयो थाव थुथावा बेबायदि रोखोमनि साउन्डखौ जोङो मैया लाइभ खोनाबाय आरोना ओमफ्राय नोंमारगौ पाकिस्ताननिफ्राय बे जम्मुआवनो दाब जायगायावनो हरमारखादोंमोनबो निउसावबो होखागासिनो दङ जों मोनथिथाराना बेफोरनि बिसय जे माब्रै हरो माब्रै गावख्लाबहरो माब्रै गावख्लाय हरफिनो एसेबो जोंनाव हायदिया गैया जों बोरै मिन्थिनो जों मोनथिया नालाय सिदा सिरि बुंनो थाङोबा बेखौल'सो मिन्थियो जे बमा गावबा बेफ्रुबाथाय आरो जेबो गैला बेफोरखौल'सो जोङो मिन्थियो गावजायोबा गुलि नाङोबा गैला बेफोरखौल'सो बांसिन मिन्थियो नालाय सादा सिदा आरोना आरोथ' मा बुंबावनो जों बायदि हिन्जावफोरनि टेनसनखौ आरोना जाम्बिसो बुंनांगौ ना मानांगौथाय टेनसन लाया सानब्लाबो ओरैनो अट'मेटिक टेनसना हारसिंनो फैखायो आरोना ओरैनो माबा गोसोफ्रा बोरैबा जायो नालाय गुरै जायो नालाय अट'मेटिक हारसिंनो मोदैफ्रा गलाजोबखायो दा आंल' नङा आङो गोबां बिमामोननि कमेन्टखौ नायबाय आगैमोननि आब'मोननि कमेन्टखौ नायबाय आङो बे रोखोमनिनो अबस्था जानानै दंजोबखायोखा मानो होनबा हिन्जावफोरनि गोसोआनो लोरबांबो होनना बुंनांसिगोन अबेबा खेथ्र' आरोना बेफोर खेथ्र'आवहाय ओंखायनो बेखिनि अबस्था आरोना मिथिगौ जोंनि इन्डियाया स्ट्रंखा उल्था एटेक खालामफिननो हायो उल्था होबथानो हायो होननानै थिग बिदिनो माखासे कमेन्ट फैदों बाजै सिन्था खालामनाङा जोंबो बर्डारावनो दङ जेबो जाया जों दङ होननानै बुंदों आरोना गोबां गोजोननाय थाबाय बिदि लिरना हरग्रा आगैमोननिसिम अब्लाबो जानाङि जाथायफोरा मालाबा जादोंआनो दाखालिबो जेनेबा कटकरिया अबेहाय एटेक खालामगोन अबे एटेकआ अबेहाय नांगोन मोनथिस्लाबाना बेहाय शहीद जानायफोरबोथ' गोबां ओंखारदों दाखालिनि निउसावहाय थ' बेफोरखौ सानफ्लांबायानो दिमागफ्रानो गाज्रि जायो आरोना अब्लाबो गासिबो मोजां थानो हाथों बेखिनिखौल'सो जों आर'ज गाबनो हायो आरो निजा गाबु फुगु जालाबायफ्लाङो बेनो आरोना जोंनिया
दा आङो आरो बिनि गेजेरावनो ओरैबायदिबो कमेन्ट हरो जेबो कन्टेन्ट गैया नामा नोंहा होननानै आरो बेबायदि समावहाय जों बायदिनिफ्राय आरो माथो कन्टेन्ट लुगैबावदों आरोना दा एक्सट्रा मा कन्टेन्ट लुगैबावदों आं बुजिनानै मोनासै आङो शेयार खालामनानै मोजां मोनदों मानो होनबा आंनि शेयार खालामनाय भिडिअआवहाय कमेन्टआ आं बायदि गोबां ओंखारदों बेहाय आं माने एसे गावखौनो गाव एसे मोजां मोनदों आरोना माने आं हारसिं बोरैबा उदासि दुखु जाबाय थास्लायस्लाय माने आंबो माने बयबो एसे कमेन्टफोरखौ मोननानैहाय फरायनानैहाय मोजां मोनदों आरोना आरो गोबाङानो सान्थना होनाय मोजां कमेन्टखौ मोननानै आं मोजां मोनदों ओंखायनो आङो भिडिअफोरखौ शेयार खालामगासिनो दङ स' आं दोनथ'नोसै गोलाव खालामला आरोना जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच